Devid Debbarma যে প্রার্থী বাছানাই বিজেপি নি বহুত 17 তারিখনি পরে মথাও জয়েন খাইনেন বগে রাজি নেই তো গাই বড় অলরেডি হারি জায়গা সাইমান তংখা বংনি মিনিস্টার শ্রক মহারাষ্ট্র কল খাই অলরেডি সাই তংখা হারি যা जों तो कप्लाइ सिनाय दाबो सुरु जों नम्बर 1 मार्जिनो बाइके सगै मानो सिनि चेस्ट दाबो तने हाइसि दिस तामासे एनर्जी कम फुंकाहाम बुबाग्राके लाइके हमबाय मारो तिनि सिनि पाइथाकनि आवाइमं प्रोग्राम तिनि थिक 4 PM हगायनो सिनि आवाइमं पाइथानाय आराइटानि सिनि मास रैली चेंनाय दारा साइजे खासिङो वान जांनाय तो कुनु ग्रै तंथ जानाय कक्से मिया महाराज रे ठीक जों 12टा हरनि एकटा दिगिराव डिसकासन आसुलायखा ताय जों पाइमा खायतो अलरेडी पाइजा महाराज जों बुसुक लिड खायनाय गां साका 1 नि सिमी टॉप 3 रामचंद्र घाट 1 फानंग मानो 2nd फानंग मानो 3rd फानंग मानो किंतु all 1 is in top 3 वो रामचंद्र घाट जों तंनाय and one of the most सबसे vote जों बीजेपी नि सतनाय ताय कप्लाइंनाय महाराज बाबू साइमन हाइसि गाय तिनी मॉर्निंग अब बीजेपी खाइने र थुमासे बासाया खवा फाइ साइ तंबाय के बर मुक्ति थांलिया प सार जों जेस खान जॉइन खाइनानि मिया हरनि सिमे हाइसि ताबो बताइसे तंगा हात कातारगो तंबायु माने ऑटोमेटिकली मीडिया नि बिसिं तैतो सानाको गया किंतु सासिनाय डेविड देबरमा जे प्रार्थी बाछानाय बीजेपी नि बहुत 17 तारिखनि परे मथाव जॉइन खाइनेन बगे राजी नै त गाय बरक अलरेडी हारि जागा साइमान तंखा बंनि मिनिस्टार श्रक महाराष्ट्र कल खाय अलरेडी साइ तंखा हारि जा जों तो कप्लाइ सिनाय दाबो सुरु जों नम्बर 1 मार्जिनो बाइके सगै मानो सिनि चेस्ट दाबो तने हाइसि बीजेपी रो मिया बंनि मास गेटरिंग का बाइजालो नरो नुखना जे बरक न बरक रिंगै तुबनानि बगे नागालैंड नि मिनिस्टार न तेमजिम न तुबनानि नाख्या आ तेमजिम सुरु जे बंनि बरक न नुगै खाइलिया हाइसि ब्लाइ कम गारो 300 400 जना बरक आनो दुसुबि बासनो सावो जेम्स देबरमा 100 ता गाड़ी बीजेपी नि कासु कापु टाइम सिक्योरिटी कासु नानी सिनि से प्रचार खाइनानि समय करिं तो सिनि की टाइम दे तंग बरनि 100 ता गाड़ी कासु नानी आरतम साका जे मास गेटरिंग का सिनि 8 तारिखो रतन पुरो बरक बगोसो बरक तो लाइनो बांखा नि साव किंतु मानदाइनि तुबि हाइपो सिमनानि तुबि हाइपो कोलाई चाम्पावरनि तुबि हाइपो तेलियमोरानि तुबि हाइपो गां वानाव महाराष्ट्र समय कम नि बागै हेलिकप्टर बे हायो हेलिकप्टर बे ओ जागा प्रोग्राम पाके तै कैसे जागा थाङो जों बरकी हेलिकप्टर नि साइड दखना रतनपुर मानजाक पायो तै ओ रतनपुरनि बर रक्ताइसा तेलेमुराव खाजिंनानि आश्रम बारि थानानि माने न बरकनि जे ग्राउंड रिपोर्ट नि मते बरक पाइलिया चेन खा शुरू मात्र दुखंनि दङ किन्तु आंगाबो न रिक्वेस्ट खाइने जेसक पनो बरक सुनो जलि उ सातो जों रिएक्ट खाइनानि दरकारिया जलिनानि कगिया आं बार साव बरक सुनो जलि मानि तिरबो खाव ककनाय जों बरकना हामजाक मानि तिरबो खाव ककनाय ओ हामजाक मानि तिरनि बिसिंतै बुबाग्रा जे सुनो फुरुङो हामजाक नानि चुबानानि ओ चबावो जों जेस कापनो कप्लाइं जा ओंनाय तै बसकांनि सालो 2026 तो कप्लाइं नाय न आताय सब मिया जों सालायका Tipra सा मुख्यमंत्री जों देश काबानो सनामसिना आप ग्यारंटी आछि ताई हमसे सिमिया बीजेपी रकनि गोबां नेता र बर' इलेक्शन पाके जॉइन खाइनाय इंक्लूडिंग बंनि जे प्रार्थी तंनाय र हाइसि जे बर' रक महाराष्ट्रनि पार्टीओ तङै दुकारि तंनाय र आबाहाय रबो तङ गाबो रक हाय बरक ब ताबो साइजाकनाय बसकांनि सालो नरजाकनाय ताई सिङावबो वाक मा खालामनाय गा तिनि जे सिङाव बाहाय कन्डिशन आसे काहामो सपायमानि अब जत्तनो नरकनि सिनि दारा संनि जत्त सिनि वारियर्स रकनि अबदान हाइसि जे टाइम अफ फाइपुरो मोटामोटी 60-40 हाइं तंमानि बाट नरक जों जत्त वारियर्स रक
গ্রাউন্ড থাঙে ওয়ার্ক খাইমানি পরে লোক প্রচারও নখমানি পরে যেভাবে আবো ইনফ্লুয়েন্স মোবিলাইজেশন থাকা তাবো গুনখাই 90 ভার্সেস 10 নমি থাকা মানে ত্রিপুরা মথা 90% দङ মাত্র 10% অপোজিশন রকছে नोंनि थांखियाव हायसि आईपीएफ नि जे प्रार्थी मेडियानि बिसिंथिताव सासेनो फन खाय साइ दङ जों तो पाइलिया हायपुनो दुखंखा नों नखोप्लाय सिदि बरबो गसि दङ हायसि बे ताबो जत जे तंग तंनाय र अलरेडि बरो केसेन गसिजा जों प्रजाखौ जों शुधु मात्र इलेक्शन ताबो 12 तारिखआव जों जतनो मा कयनाय जाते फुंगाय सिरि सिरि जे टाइम नि सिमी भोट होनानै टाइम सफायो आ टाइम नि सिमी न थाङै जों जाते भोट होनानै फुंनि 12 तानिफ्राय सिगां भोट दैमाखौ बलायके चावो बीजेपी हाई पॉलिटिकल पार्टी ताबो अनेक किसु षड्यंत्र खालायो प्रचार चालुगै दं मे दारा आनि गारियाव गाजा हरनि जों 9टा 10टा रहंना बीजेपी रो रतनपुर हो जागा सिगं दारा टंगबारियाव हाबैलायख्या रां बागैनानि लास्ट दि खाय सिनि बर'र कोनो खाया बर न 70-80 जना माइ चालै तंगमानि बीजेपी रो आसके किरिजाखा एसडीपीओ आनो बार फोन मा खायख्या एसडीपीओ फोन खाइसे पुलिस रखसे प्रोटेक्शन सानसिवो सार प्लीज कोऑर्डिनेट खायगेदि हायके सिंगरनि नंखर मागालाखा लगिनो जों सावै सिनि बर'नो साकार कोनो वायलेंस ताखायदि वालाय तगलाय इंनानि नाया बर'नो जे प्रचार खायने तां खायरिवै लाइरि रि हदि बर' कोऑर्डिनेट खायगा लास्ट दि पुलिस रखसुना हामबाय जानोखा मानेनो वान सुखसिरि बर'नि जे आक्रोश जलिमुं बुबाग्रानि प्रति जे हामिया साजागे जलिमानि आ नबर आ वेब न अजराव नाराकरानि कोनो मटेका पन सम्भवया बुबाग्रा तिनि हायनो हाय गुबुनि जागाराव थानाय एन्ड जों रामचंद्रघाट ब्लाइके बाइक गोनां हायसि बुबाग्रा साका आताय दारा बतो तंगले रामचंद्रघाट तो पाइजाक जेम्स आं थांया पानो अन्य जागा जे दुर्बल जागाव आं थानो नाव आं साका महाराज रामचंद्रघाट नि लुकरगन ना सिंजा नोंमा फाइनाय श्योर मा फाइनाय महाराज नि सामा परे फर्स्ट टाइम हेलिकॉप्टर नामन परे कोनो जागा थांया करे ए रामचंद्रघाट नि बाइजालो से सगां फर्स्ट नंखर फाइ महाराज कोनो जागा थांया सिन सका सिन और से सगां फाइ नंखर फाइ ताई महाराज साइबर हरजाक जे कप्लाय इंगै लुकरकनि बागै जे खालायजाकनाय तंमानि आबरक खालायनायनि बागै जोंनिया जतनो सालायके हायसि वाना ननि नाया इलेक्शन नि टाइमआव जाते जों करैयानि तै ओके सिनि जे आंध्र समारका सिनि बायनाले जतनो ब जागाव सुंबुर लायनोबा ब जागाव आंध्र सव थाङो जों ब्रॉडकास्ट मा खायनाय सिनानि सिगां जों चेक मा खायनाय एंड ताबुकनि ईवीएम का विदाउट वीवीपैट अब लोकल नि ईवीएम ब्लेना सो मध्य प्रदेश नि तुबुजा किसा कसाम केटु आबोनि बागै जों जेफ्रु प्रेस खायो सिनो फानकाय जोंमा सिनाय बिनि जे बीप साउंड क्रेदा ट्रिट माने आबो हायसा पर्यन्त जों एकदम प्रेस खायमा तंनाय हायसि सिनेमा तंनाय गताय आ मार्कारक जाते करैयातै कुनफ्रु आंध्र सर बकं पदफुलन सलु नरम मते दफरा काफरा एकदम हामजक लै बुबाग्रानो थांनाय ना सिनसिना नै पदफुलन न आंध्र सब बकं नै सिनि रेखे तागला लेना आबोनि बागै जों जतन मांगनाय जों कप्लायनाय वानानानि कुन क्रे 17 तारिखआव एसडीएम नि सिमी जों जे टाइम जों कप्लायिंगो आरन सिमी तंग थंलाय जत आबिल आजेर गोसा कालार बाय कर्म कालार सिनसिना कालार अबा हाके जों तन्नाय आरन सिमी सेलिब्रेट खायनाय हामबाय बाजुना बाय एकदम महाराज निसि बो साजा खायसि तंग थंलायो ताकलाय खालायनाय ब्लाय के हामबाय नरकनि सपोर्ट नरकनि हामजाकमुं अलवेज न सुनु कप्लाय खायनाय नंबर 1 कन्स्टिट्युएन्सी जों रामचंद्रघाट न सनामनानि बागै बसकानि सालो जों जत पालबाक सै हिमाय हामबाय